अन्दागाफोर जों नुनो मोन्दों बिथांमोना गाव गावनि फोथायनायजों प्लास्टिकआव हाफोरखौ लानानै आरो बैयाव बिसोरो आलफनसनि बे जाय मार्बलजों एबा जाय खाम्फायाव फसंनाय बेनि फट'आव टाच खालामनानै गोबां मानसिफ्रा गाव गावनि थांखिखौ लानाय बियो गोजानारि खाथिनि गोबां फोथायारिफोर बे जायगायाव दं बाहाय बाथौ ब्रह्म काथलिक बाप्टिस्ट NLC आरो गोबांथार रोखोमनि गोबां धोरोमनि सुबुंफ्रा बे जायगायाव गाव गावनि थांखिखौ लानानै बेनो फैयो बाहाय मोनसे रोखोमनि एबा मोनसे धोरोमनि सुबुंफोरल' फैयो बे नङा बेखायनो अनजागाफोर दिनै अखाफोर दानफ्रामबो 13 तारिखआव फैनायजों लोगोसे बे जायगायाव बिसोरनो फैदों आरो आलफनसनि फबनाय हाखौ बिसोरो लानानै दिनै बे खाम्फायाव बिनानै बिसोरनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे सारायगाथार नङा दिनै फोरबोनि गेदेर अननायजों बे बेलाराम समाव गोबांथार दाब दाब पारिसनिफ्राय दाब दाब जिल्लानिफ्राय दाब दाब नखरनिफ्राय गामिनिफ्राय दिनै 13 खालार नभेम्बराव जों नखरसे मोनसे जानानै जों बिनायनि हाबाफारिनि उनावहाय दिनै जोंनि अदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि बे मांखरसालियाव दिनै आलफनस बर' नार्जारिनि आरो बे खाम्फानि खाथियाव जों ज' जानानै बिदों अ फोरबो नों गासैखौबो मिथिगौ गासैखौबो नोङो जोंखौ बे हादराव गावनि अननायजों दादोंमोन जों साफ्रोमबो बिमानि गोरबोनिफ्राय सारि जानाय अ फोरबो जेब्ला जों बिमानि गोरबोनिफ्राय सारिनायाव लांथियै फैदों आरो जों थांनायावबो लांथियै थांगोन जेरै आलफनस बर'आ 2012 मायथाइनि फेब्रुवारि 2 खालाराव बे हादराव बिमानि गोरबोनिफ्राय सारि जानानै जोंनि नायल' जाल' सासेल' फिसामोन फोरबो नाथाय बेखौ नोङो 2012 मायथाइ 2012 मायथाइयाव जेरै बे हादराव सारि जाफैनायनि उनावहाय आरोबाव 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव नोंनि होखानाय सम बादि आलफनस बर' नार्जारिखौ नोङो जोंनिफ्राय लानानै थांबाय बेखायनो फोरबो नोंनो हरो नोंनो लांफिनो बेनिखायनो नोंखौ हामबाय होदों फोरबो जेरै जबा गावनि अन्थाव बाथाव फिसाफ्राबो बे रुंसारि जानाय समावबो नोंनि सायाव इसोरा नोंनि सायाव बोरा नोंनि सायाव जोबनो गैयै अननाया थानायखाय बे जबा नोंखौ जेब्लायबो हामबाय होदों दिनै जोङो फोरबो आलफनस बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानाय समावबो जोङो गाबदोंमोन दुखु मोनदोंमोन नाथाय नोंनिनो होखानाय माखासे नोंनि सोमोनांथाव महिमाखौ होनो थाखायसो नों बेखौ लांदों दिनै बे गोथाङाव थानाय समाव नाथाय बेबायदि माखासे सोमोनांथावफोर जानाय नुजानाय नङामोन जाय लाजारुस थैनायाबो नोंनि गेदेर समायना महिमाखौ नुजानो थाखाय जों सामब्रे हाखराव दोनदोंमोन आरो बे गेदेर नोंनि महिमाखौ नुजानो थाखायसो नोङो बे लाजारुसआ थैदोंमोन आलफनसनि थैनायाबो दिनै बिनि थैनायनि बिनि मांखरसालियाव गोबां मानसिफ्रा फोथायनानै बिसोरनो गाबसोनो फैनायाव गोबां बिनि हाफोरजों आरो बिनि बिसनायजों बिनि सोरगो रायजोआव थानाय बिनायखौ मिजिं थिनानै गोबां सुबुंफ्रा दिनै सोरबा सोखा जादों आरो बे फोथायनायखौ लानानै दिनै फैदों दिनै जों आलफनसनि थाखायबो गथायो आरो बे अदालगुरि टाउन काथलिक मण्डलियाव थैनानै थांनाय बिमा बिफा बिदाफोरनि थाखायबो जों गथायो बिसोरो बे हादोराव उन्दै एबा गेदेर फिसा एबा फिसौ एबा मिथियै एबा मिथिनानैबो पापफोर मावनानै बे हादोराव रुंसारि जालांबा बिसोरनि जिउखौ फोरबो नोङो जोंनि बिसनायजों सुस्रांगोनानै जोबनाय गेजेरैनो जायगा होदो दिनै आलफनसनि थाखाय जों गथायदों आलफनस फिसा नोंनि बे मांखरसालियाव फैनाय गासैबो नोंनिनो अनजाग्रा नोंनि बिमानि समान बिफानि समान बिदानि समान बिब'नि समान बिमानि गासैखौबो नोङो नोंनि बिसनायजों बिसोरनि दुखु जेंनाफोरखौ गोजान खालामदो गेदेर बाथ्रा लाना फैदों मानोना जों बयबो जोंनि बिनाय गाबनाया फोरबोनिसिम सहैनो गोब्राब नाथाय सोरनिबा बिसनायजों सोरबा इसोरनि खाथियाव थानाय बिनायजों बिनि बिनायखौ इसोर थाब खोनासंथार बे हिसाबै लानानै जों फैदों बेखौ बिबाय जेनेबा खांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोबनो गैयै जिरायनायखौ आलफनस बर' नार्जारिनो हो अ फोरबो नरकनि दरनिफ्राय गोजोननायाव थाथों अ फोरबो नोंनि ले आरो नोंनि गासै पापखौ नादे बिसोर बिफ्लायबाय थाबाय बे नागार जानायखौ धोरोमिया फैनाय गोरा बेनिफ्राय जोमायनाय बायदि नोङो जि जोबथा जासे गोथां दारा हादा बेङो अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथां मोजाङै जाथों नोंनि रायजोआ फैथों
नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायाबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खान्जाराव दालां बा बेखानामिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया अननायजों मुफबनाय फोरबोनि लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव नोंनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदा दोनथ'नाय समाव आमेन मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब ख्रुसनि आंखो बिफोर अनलागाफोर दिनै नभेम्बरनि 13 खालाराव गोबांथार सुबुंफ्रा दिनै जोंनि बे हाबाफारि बिनाय ज्योति प्रेमिटि सेन्टाराव बिखानि उनाव दिनै आरोबाव गुबुन दिनफ्राव दिनै फैनाय बायदि रुंसारि आलफनस बर' नार्जारि मांखराव दिनै गोबां बिदा फंबायफ्रा गुबुन गुबुन पारिसनिफ्राय गुबुन डायसिसनिफ्राय आरो गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांमोना दिनै बे जायगायाव नुजाफैनायखौ नुनो मोन्दों अनलाग्रा आइ आफारि बिथांमोनफोर बिथांमोना मानो फैदों आरो मा थांखि लाना फैदों बिथांमोनाव जों दानि सनाव सोंनाय फिननायखौ लागोन मानोना गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो सोरबा दैमालु गावनि फिसाजो आलफनसानि थाखाय बेयो गावनि गोसो जानाय लेंहरनाय एबा बे हाखौ गावनो हरनाय बेनिखायनो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना गोनो गोथो एबा गावजों गाव बेबायदि सोंथुनानै फैनायखौ जों बिथांमोननिफ्राय क्लियारखौ मिथिनो मोनगोन थारैनो नैबे हाखौ थारैनो आं एबा दैमालु बर' नार्जारियानो बिथांमोननो गोसो जानानै लेंहरनानै हरो ना बिथांमोना गावसोरनो फोथायना फैयो बिथांमोननिफ्राय दानि सानो नोंथांमोना नुनो मोनदोंना दिनै गारिफोरबो दं आरो बिसोरो गारि लाना फैयो आरो गोबां बिदा फंबायफोर दा जों दा दानि सनाव जों बिथांमोननिफ्राय माखासे सोंनाय फिननायफोरखौ लानो हागोन अनलागाफोर दिनै जोङो उदालगुरि टाउन खाथलि मण्डलिनि बे मांखरसालियाव जे थांखिखौ लानानै जोङो बे जायगायाव फैदों दिनै नभेम्बरनि 13 खालार आरो जों ज्योति प्रेमिटि सेन्टाराव आर'ज खालामनायनि उनावहाय बेलासि 3 बाजि जानाय लोगो लोगो जों बे जायगायाव सफैबाय आरो बे जायगायाव गोबां जोंनि आइ आफारि बिदा फंबायफ्रा बाप्तिस्मानि गेजेरजों सानसे समाव सिखांफिननो गेदेर बाथ्रा खालाम बिथांमोना बे जायगायाव थैलांबाय आरो जोंहा फोथायनाय दं काथलिक डक्ट्रिनाव थैनानै थांनाय आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफ्रा नों आरो आं बयनिबो बिसनायजों बिसोर सोरगो रायजोआव जायगा मोनो आरो बिसोरबो जोंनि थाखाय बिफा स्थानाव थानानै जोंनि थाखाय बिसनानै होयो बेनिखायनो जोंनि बिसनायखौ गोबां मानसिफ्रा बुजिया बिसनाया मा बिसनाया जेरै गेदेरथार जोंनि अनलायनाय हेफाजाब होनाय सोरगो रायजोआवबो आरफफ्रा जोंनि थाखाय बिसना होयो गोथारफ्रा बिसना होयो बे बिसनायनि ओंथिखौनो खायसे मिथियाव गोबां माखासेफ्रा सोंनो नागिरो बा बुंनो नागिरो अनलि मात्र जिसुआल' लांनो हायो जिसुआल' बिनो हायो बेबायदि बाथ्रा बुंनानै नाथाय जिसुआबो बुंलांदों नोंसोरो थां हादर माइनाव थांनानै बिफा आरो फिसा गोथार जोनोम बाप्तिस्मा होयै आंनि सेला खालामहाय आरो नोंसोर बुरखौ आरो खानाखौ लेंग्राखौ आरो गोबांथार मावनो थाखाय जिसुआ जेरै गासैखौ बेनि थाखाय गावनि सेलाफोरनो बिथोन आरो बोलोखौ होलांदों बेनिखायनो जों गावजों गाव बिसलायनो हानाय बोलोखौ जिसुआनो होलांबायब्ला बे बिसनायनि बोलोखौ जों दिनै बाहाय जोङो दिनै आलफनसाया सोखाया आलफनसाया बियो जोंनि थाखाय बिसनाल' होगोन दा बेनिखायनो अनजागाफोर जायफ्रा फोथायनाय बे जायगायाव गाव गावनि थांखिफोरनि थाखाय दिनै बिसोर बे जायगायाव फैदों आरो बे फोथायनायजोंसो दिनै नानि आलफनसानि मांखरसालियाव बिसोर नाथाय बिदि होननानै आलफनसाखौ गोथार होननानै जों दाबो फोसावाखै आरो जोंहा बोलो गैया आरो बे नानि आलफनसानि मांखरसालियाव फैनानै बिसोर बिसोरदों आरो बिसोरनो खावलायदों बिनि थाखाय बे बिना होदों दा बेनिखायनो अनजागाफोर जों दा नुनो मोन्दों बाहाय गोबां फोथायारिफोर आइ आफा आरो बिदा फंबायफ्रा बेबायदिनो फारि फारि बिदों आरो फारि फारि नेगासिनो दं गाव गावनि थांखिफोरखौ गथायनायजों सोरबा गाबनायजों सोरबा गावनि दुखुफोरखौ फोरमायनायजों बेबायदिनो जाहाथे आलफनसायाबो सोरगोआव थानानै जिसुजों गोथारफोरजों आरफफोरजों लोगोसे थानानै आइ मारियामजों लोगोसे थानानै जाहाथे बियो बयनिबो दुखुफोरनि थाखाय बिसना होनो हायो बिसनायसो नाथाय खायसे बुंनो नागिरो थैनानै थांनाय मानसिया थैबाय जोब्बाय बेहाय मा पावार दं अनलि जिसुआल' दं माने माखासे स्क्रिप्टार एबा माखासे जिसुनि बोसोनफोरखौ बिथांमोना मिथिया जेरै आब्राहामजों लाजारजों लोगोसे सोरगो रायजोआव दङमोन आरो गोनां गिदिरा नरकआव दङमोन नरकआव थानाय आइखां बायखां जानाय बे गोनां गिदिरा मानि थाखाय आब्राहामनाव गाबज्रिखो इसोरनाव गाबज्रिनो नागिरो मानोना बियो बुंदों लाजारनि थरथिं गासै 80 बिसोरनि सोबनाय मोनोब्लानो आं दिनै गोजोन मोनगोन बेजों मा मिथियो लाजाराथ' इसोर नङा बेनि थरथिं गासै सोमनाय माने बेबो
सोरगो रायजोनिफ्राय जों मानसिखौ गोजोन होनो हानाय बोलो दं बेखौ बिजों फोरमायदों बेनिखायसो बे गोनां गिदिरा बे थरथिंखाथि सोमनाय आसि बिजौनि सोमनायखौ बे मिजिं थिनानै बे आब्राहामनाव खावलायदों आब्राहामा इसोर नङामोन अब्लाबो इसोर नङाब्लाबो बे थैनानै थांनायफोरनि जिउआव इसोर रायजोआव थायोब्ला बिसोर बे हादराव जों सुबुंफोरनि थाखाय बिसोरनो गाबजानो हायो बेखौ बिजों फोरमायदों